Hi लोगोफोर, वेलकाम टू माय चैनल। आंनि गोदान मोनसे भिडिअआव नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायग्रोना लाबाय। आं दिनै दिमाकुचि मिनि स्टेडियामसिम फैदों मानोना गाबोननिफ्राय एबा 13 सेप्टेम्बर बे गेलेग्रा फोथाराव जोलुर गेलेनाय बादायलायनाय जागायजेनगोन। बे गेलेग्रा फोथाराव बोसोरफ्रोमबो बड'लेण्ड गेलेन्स गोल्ड काप फुटबल टुर्नामेन्ट होबोगासिनो दं। दिनै फैयै 25 बोसोर जाबाय, बेखायनो बे बाराव सिलभार जुबली सेलेब्रेट खालामगोन। आं दा बे समावहाय फिल्डसिम सफैबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थागोन। गाबोननि हाबाफारिनि थाखाय खामानिफोरा बेसेबां दावगादों आरो मा डेक'रेसन खालामदों, जायखिजाया नोंथांमोननिसिम आं हानायखिनिखौ दिन्थिलांनो नाजानोसै। स' गाइस, नायलांबाय थादो। बे गेलेनाया गाबोननिफ्राय लानानै 25 सेप्टेम्बर 2022 सिम जागोन आरो इनगुरेल मेच जियान एफसि कालिपं आरो मोनसेया जाहैबाय इउनाइटेड चिरांदुवार एफसि चिरां। गासै 12था गेलेग्रा हानजाया बे बादायलायनायाव बाहागो लागोन। मा हानजाया बादायगोन आरो बबेनि बेखौ स्क्रिनआवनो होनाय जाबाय। बे बादायलायनायखौ नायनो थाखाय बे बाराव नायगिरिफोरनिफ्राय जेबो टिकेटनि गोनांथि जानाय नङा। जोबजासिम फ्रिआवनो बयबो नायनो थाखाय खाबुखौ मोनगोन। स' गाइस, खाबुखौ लानो नाजादो। बिब्दि खाबुआ फैबाय थाया आरो गेलेनायजों लोगोसे बायदिसिना मोसानाय मुसुरनायखौबो नुखाबाय थागोन। स' गाइस, नायलांबाय थादो। Bodoland Gallants Gold Cup Football Tournament Online ay rongsanay kami Hari getar muncung bodo hari ini Ini gemegap semudahnya dibelangai फैयै आंनि भिडिअ बानायनायाबो एसेनोसै दिनै। जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना होदो, लाइक खालामदो, शेयार खालामदो प्लिज। थेंक इउ।